Iswa. Sabilaबो. Mana pasal lang betade? Ungkar. Ungkar ndo. Sikit cuma bi tam. Oंखाम जाखांना जि बासन सुनो बाबाय. जाखांना जि बायो बासन सुनो. सोर सुना होगोन जायो ने ये? सोर सुना होगोन बासनखौ जायो? बायो बासन सुनो ओंखाम जाखांनानै. दैबो होनो होदों न'आव मिस्ट्रिफोरा दिनै फैयाखै. ओमफ्राय गाबोन माखो प्लास्टार खालामनो नांगौ बेखिनिखौ दै होना दोन होनना बुंदों मिस्ट्रिफोरा. ओमफ्राय दा बासनखौ सुखांनानै दै होनोसै. जाखांना बासनखौ सुनो जि बायो. नङा खांसिया. बायबानो मोननै जरायनायसो मैया फुख्रियाव दै होनाया. बेखौनो बाबुआ जि हाया थिखांदो. ओमफ्राय बिबारावनो गारना होबाय पाइपखौ. बिबारानो बायजोब्बायसो ने. गाबोन इसिं न'खौनो प्लास्टार खालामनो होसिगोन मिस्ट्रिफोरखौ. बेनिखायनो इसिं न'आवनो दैखौ होग्रोबाय आरोना. ओमफ्राय बाबुआनो जि गाहाम मोनो दै होनो, आंखौ होनोनो होआसै, बाबुआसो होबाय माने. साननि बोथिसेखौ जाखांबाय. दा मोनानि थाखाय जगार खालामनि. आङो मोनायाव दा थास' बेदरखौनो संगोन. नाबो दङ एसे मैयानि थिखांनाय, न'नि फुख्रिनि थिखांनाय मैयायो. ओमफ्राय बिनिखायनो आङो न'नि बारियावनो थास' बेदरखौनो एसे नागिरनो फैदों. नागिरनानै लांसै. न'नि बारियावनो दङ नालाय जोंहानिया. बेफोरावनो दङ थास' बेदरा. बिफांसेया जि थास' बेदर थांदो दे फिसा देरगौमोन. जि माखासे थास' बेदरानो गोजा फिसा थांदो. बे खर'खौ गायफिननो नांसिगोन. दा अखा हादोंना एसे गायना होबा खालमासि आरो मोनजालायसिगोन बेजोंनो. थाइगिर मोखै होबाथ' जि गोथाव जागौमोन बियो. खिन्थु जोंहा मोखै होआलासिनो संगोन आरोना. मोखै होआ. मानोना जोंहा गासिबो मुलि जानाय गोजाना. बाबुआबो मुलि जाबाय थादों, आंबो मुलि जाबाय थादों. मोखै होबाथ' मोखै जाबा मुलिया दानगोन ना. बेनिखाय मोखै होआ. मोखै होआलासिनो संगोन. दा मानगोनसो ना मा मिथिला आरो, जाबासो मिथिगोन. मानबाबो मानबाय आरोना. जानोथ' मैगंबो गैया नालाय. माथो मैगं जाबाय थानो आरो। दहाय सानाव जाबाय दालि. ओमफ्राय सामफ्रोमबोलाय मुथो बाजारनि मैगं जाबाय थानो। सानसे साननै बेफोरबायदिबो नागिरना जानांगौ.
साहा फुदुंनोसै मालपुवा लायनो थांदों आइया संख्रि साना सिनि सा संख्रि संख्राय संख्रायनि साहा मालपुवाजों हामगोन ना इस गारि सालायनो लुगैनाया इस साबिलाबो मानो फासे लोंबाय थादो ओंखार होनदो जेकेट जुमा बे थान्दायाव नोंखौ फोरोंखाया माथो दानो मानजुबाय थास' लांनो थाङालै ओमफ्राय नों आंनिखौ सालायनो मोनखाया बे आंनिसो स्कुटि सालायनो लुगैनाया बे गैयाबा जाया आंनियाव बे गैयाबा आंनिया आखायानो फारसे गैया जागोन सायानो गुसु जाजोबसिगोन मालपयानो दाबो मोनफैला लोंनोसै सायाबो साबिलाया बारा जाबाय माबा गोखा जाबाय साया खलायनो नुगोन आरो बिब्ला मागोनि एनथाबानो दङ जोंहानिया आरो 6 खान 7 खानसे दङ बुग्लि जानाया हाथाय फैजोब्बाय मानजुब्बायलै गासिनो बाजोब्बाय आङो गोथाव जाग्रा बायल'सो जागोन नामा सैनो माने